नोंथांमोननिसिम गिबियावनो क'क्राझार जिल्ला इयुथ जानानै गाहाम हामलायथिनाय जासिदों जे बिटिआर गभर्नमेन्टआ सासन खालामनाय लोगो लोगोनो जे लाइमोनफोरखौ गेलेनाय फारसे माबोरैहाय आवगायलांहोनो हायो बिटिआर हालामनिफ्राय मारैहाय राफोद गेलेगिरि माने बानायनो हायो बा गेलेगिरि जोङो माने फोजाखांनो हायो दा बेखौ नोजोर बोनानै बिटिआर गभर्नमेन्टआ बेबायदिनो जार्सि इजार क्रिकेट बायदि बायदि गेलेनायनि मुवा क्लाबफोरनो मदद होनानै बिथांमोनखौ थुलुंगा होबाय थानायखौ नोंथांमोना हयथ' नुनो मोनदों। क'क्राझार जिल्ला हिसाबै नोंथांमोना बेसेबांसो क्लाबफोरनो बेफोरबायदि राननानै होनो हादों? ओरैनो गोबां जोङो 6था ब्लकआव गोबां क्लाबफोरनो बेबायदि मुवा बेसादफोरखौ जों रानबाय थादों। सिगाङाव आं आगोलबो सिगाङाव बुंखांबाय जे बनरगावआव जों रानखांबाय, पकेराग्रामाव जों रानखांबाय, बावखुंग्रियाव जों रानखांबाय, दिनैहाय सालाखाथियाव रानदों, दाख्लैहाय देबोरगावआव रानदों। बेबायदिनो ब्लक हाबै जोङो रानबाय थादों आरो एसे सिगाङाव जों दतमायावबो रानदों। दा मोनफ्रोमबो क्लाबाव जाहाथे थालाङा लासै दिनै एसे गाबोन एसे जों क्लाबफोरखौ माने सिनाय बेबायदि होबाय थानाय जादों। रेजिस्टारानो हक रेजिस्टार नङैयानो हक बिथांमोननो बेबायदि मुवा बेसादफोरखौ रानना होबाय थानाय जादों। रेसपन्सखौ माबायदि मोननो हादों जायफोर बिथांमोननिफ्राय मोननो हादों? बिथांमोना जोबोर खुसि जादों आरो जोंबो इयुथ जानानै क'क्राझार जिल्लानि इयुथनि दैदेनगिरि जानानै ब्लकनि दैदेनगिरि जानानै बिथांमोना बेबायदिनो क्लाबफोरनो इयुथफोरनो मुवा बेसाद होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो मानगोनां प्रमद बर' सारखौ धन्यबाद होनांगोन बिनि थाखाय। जिहेतु नोंथांमोना गेलेमुआरि मुवा बेसाद दानदों, गेलेनायनि सायाव फोरोंथायारि हाबाफारि लागोन नामा नोंथांमोना? ओरैनो जोङोहाय माखासे बिटिआर गभर्नमेन्टआनो माखासे गेलेनायखौ जांख्रिथाय लाबोनो थाखाय बे दुरान्ड काप बाहाय लाबोदों। बिदिनो ISPL नोंथांमोना नुनो मोनदों बाहाय खेला जाफैनायखौ। बेबायदि गोबां माखासे गेलेनायखौ थुलुंगान होनो थाखाय बाहाय गिदिर खेला जाफैनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। एक्सुवेलि आथिखालाव जिथु लाइमोनफोरा गोबां ओनसोलफोराव जोङो नुबाय थादों जे माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव लोब्बा थानाय आरो मबाइलजों जेब्लायबो एंगेजमेन्ट जानानै थानाय, दा बैसोर बायदिखौ गैया खालामनो थाखाय जाहाथे बिसोरो खेला दुलाजों एंगेज जानानै थायो आरो जेब्ला खेला दुलायाव एंगेज जानानै थागोन अब्ला बैफोरबायदिखौ बिथांमोनहा लासै लासैनो बावगारलाङो। दा बेफोरबायदि एन्टि ससियेल माखासे खामानिफोरखौ बावगारलांनानै जाहाथे जोंनि समाजाव लाइमोनफ्रा मोनसे मोजां लामाजों फैयो, सोलोंबोनाय बिथिङावनो हक खेला दुलायावनो हक गासै माखासे बिथिंफोरखौ नोजोर होनानै दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे हाबाफारिया जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि जि उद्देश्य बै उद्देश्यखौ लानानैनो दिनैनि हाबाफारिया जादों। सालाकाथि ब्लक हिसाबै मोनबेसेसो क्लाबफोरनो नोंथांमोना होनो हाखो बे गेलेग्रा मुवा बेसादफोरखौ? जोङो भलिबल हिसाबै 25टा क्लाबखौ होदों आरो क्रिकेट किट्स हिसाबै 4 क्लाबनो हरनो हादों आरो जिखिनि केराम बर्ड आरो चेसफोर दंबावो बर्थमान बेबो बारा बुरजा माने कुवान्टिटि नङा, एसेल' जोङो दोनथ'दों। बेखौ जोङो जोंनि पार्टि अफिसनिफ्रायनो जोङो बेखौ डिस्ट्रिबिउट खालामगोन उननि समफोराव। गेलेनायनि बिथिङाव सालाकाथि ओनसोलाव माबायदि नोजोर होदों नोंथांमोना? आथिखालाव माबायदि थासारियाव दङ? ओरैनो सालाकाथि हिसाबैथ' बर्थमान बिराद मोजां थासारियाव दं गेलेनायनि बिथिङाव। दिनै जोङो सालाकाथि प्रपार सालाकाथि टाउन एरियाथाराव जोङो नुबाय थादों बिथांमोना क्रिकेटआव बिराद इन्टारेस्टेड माखासे गेलेगिरिफोर ओंखारदों। दा बिथांमोनखौ नोजोर होनानैनो जों बिथांमोननो होनाय जादों क्रिकेटनि माखासे मेटेरियेल्सफोरखौ। आरो भलिबलाथ' गासैबो क्लाबा मोनजोबाखैबाबो माखासे मोजां क्लाब जायफोर क्लाबफ्रा बर्थमान थारमाने भलिबल गेलेबाय थाथारदों गामियाव गावबा गाव क्लाबनि गेजेरावनो
दा बैफोरबायदि क्लाबफोरखौ जोङो सेलेक्ट खालामनानै होनाय जादों आरो दंबावो गोबां क्लाब दंबावो बेबायदि भलिबल गेलेग्राफ्रा उननि समफोराव जोङो बिथांमोननो होलांनायनि थाखाय सेस्टाखौ खालामबाय थादों।